दिनैनि तारिखाव जों बुंदों संजय सरकारखौ जोंनो नाङा इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा बेनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों रिजिगनेसन लेटार होदों बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा जिहेतु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दं बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों हेल' लोगोफोर आरो फैलायबाय आरोना माखासे नोंथांमोननि आपडेट लानानैहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरोना हरसिंगा बियाबनि सन्जय सरगियारि बा सानजारां बिथांनि सायाव ओनसोलनि माखासे मानसिफ्रा बाथ्रा बेखेवदों दि गावनि ओनसोलनि मानसिफोरखौ मोजाङै नाया बाथ्रा रायज्लाया बेफोरबायदि माखासे बाथ्रा लानानै दिनै एलिगेसन लाबोदों बिथाङा मा बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना नायलांदो आरोना भिडिअखौ नायलांब्लानो बुजिगोन सन्जय सरगियारिया माबायदि मानसि आरो ओनसोलनि मानसिफोरा माबायदि मानसि नागिरदों आरो बिसोर बिनि एमसिएलए जाना थानाय समाव माबायदि खालामजादोंमोन खोनासंलांदों आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ बुंगोन बिथाङा जे आंनि माबायावहाय जे एलिगेसन लाबबाय बिथाङा क्षमा बिनांगौ आरो क्षमा जुदि बिया बिथांमोना जेसेबां बुंगोन बिनि बांसिन आं बुंगोन आरो बिथांमोननि जितु कला अयधा बेखौ आं गासैखौबो बेखेवजोबगोन बिथांमोननि जेसेबां कला अयधा दङ बे गासैखौबो आं बेखेवजोबगोन खिन्थु आं ओरैनो हगारा बिथांमोना क्षमा बिथों आरो क्षमा बिनायखौ आं खावलायदों दिनैनि तारिखाव आरो मिडियानि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन आं जिहेतु एबसु सापर्टार सासे सोद्रोमा आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा आं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा हिसाबै दिनैनि तारिखाव आङो बुंगोन जोंनि गेजेराव खौसेथिया दङ खिन्थु जायफोर सानैसो मानसिया दिनै गोदानै हयथ' बिथांमोना जइन जानो हागौ हयथ' बिथांमोनानो दिनैनि जितु इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएलखौ एसे गुरलाय गुजाय खालामनो थाखाय हयथ' बिथांमोना सिं नाजानो हागौ खिन्थु जोंनि गेजेराव जोंफोरो खिन्थु बेबायदि साननाया जोंहा गैया जोङो क्लियार होगोन आं सासे इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सुबुं आं एबसुखौ मोजां मोनग्रा सुबुं आरो प्रमद बर'खौ आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांनि जितु दायो सरकार बिथाङा सलायबाय थादों बिथांनि सरकार सलायनायखौ आं हामजानाय आं मोनो आरो बिथांनि जितु दैदेननाय बिथांनि जितु सरकार सलायनाय गासै बिथिङाव रायजोखौ मोजाङै अनसायनाय बे माबायाहाय प्रमद बर'नियाव दङ आरो बिथाङा फैबाय थानाय जितु इलेक्शन बेयावबो 100% बिथाङा जितिगोन इउपिपिएलआ जितिगोन आरो प्रमद बर'आनो बिथाङानो चिफ जाफिनगोन बे 100%खा जोंहा थाखानाय एमसिएलए सन्जय सरगियारि बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा नाङिनि कारन बहुत दङ प्रमद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा बेनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों रिजिगनेसन लेटार होदों बिथाङा रिजाइन होदों आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय धुमखि होनाय सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसेन दङ आरो बेल' नङा बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु एनेगेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निस्सय बेखौ मिथिगौ जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों
आरो बेबायदि गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखाव जों बुंदों सन्जय सरयारखौ जोंनो नाङा होनना बुंदों जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ अब्लासो जोङो जोंनि हरिसिंगा समस्तिया उद्धार जागोन बेखौ जों बुंनाय जादों आरो फारसेथिं सन्जय सरगियारा बेल' नङा बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों जा बिनुद बसुमतारी फार्स्ट क्लास टिकेटार बिथाङा बिथांनि खामानिखौबो प्राय 6 मासनिफ्राय 1 बोसोर प्राय बन्द खालामना दोनदों आरो जाय एसे बिथाङा जोंसार रेजिस्ट्रेसनाव मावो बिथाङा जाहारगुरिनि बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गाख्रुबदों बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों हरिसिंगा समस्तियाव जों बिनिखायनो बुंदों बिथांखौ जोंनो नाङा जोंनो लकेल केन्डिडेट मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ बेखौ जों बुंनाय जादों आरो बिथांखौ जुदि होयोब्ला प्राय 80% हरिसिंगा समस्तियाव बिथांखौ भोट होआ होननानै दिनैनि तारिखाव गोबाङानो बुंदों आरो बिथाङा दिनै सा गिदिंगासिनो दङ खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा जिहेथु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ हरिसिंगा समस्तियाव जों बिथांखौ जोंनो नाङा जोंनि लकेलनि जोंनि बे हरिसिंगा समस्तिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर जों बिथांखौ 5 बोसोर जोङो बे हरिसिंगा समस्तिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन आरो दिनैनि तारिखाव जों बिथांखौ जोंनि हरिसिंगा समस्तिया जोङो बिथांखौ जोङो सन्मानरै जों बिथांखौ बिदाय होगोन थारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ